मा सुनि खाफालांनियालाय फिसाय जनानै रायजो जानायालाय हाबा हुखायाव बिहाव बिखुनजोजों बेसे रायजाबावनो फरायदो सारौ लेखा फरायदो लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला दे फरायदो बाबु लेखा फरायदो दे फरायदो जारौ लेखा फरायदो गिबि बोथोरावनो मेदामखौ जोंनि बिटिआरनि फरायसालि इउटुब चेनेलावहाय फरायग्रोनानै लाबाय गिबि गिबियावनो बिटिआरनि फरायसालि इउटुब चेनेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आं सिगांथारावनो खुलुमनाय जासिग्रोबाय दिनै जोङो नैबे सासे बर'नि मेथाइ रोजाबगिरि मस्ट सिनियर मेथाइ रोजाबगिरि बे मेदामनि न'आव जों दंफैयो दा जों मेदामनिफ्राय जों मिथिना लागोन जे मेदामा बबे समनिफ्राय मेथाइ खननो लाजेना आरो माब्ला खना आरो आथिखालाव मेदामा मा खालामो दा आरो मेदामनि माखासे फेमिलिनि सोमोन्दैबो जों मिथिना लानि दा बे समाव आङो मेदामखौ जोंनि नैबे बिटिआरनि स्टुडिअ नैबे इउटुब चेनेलावहाय बरायनायजों लानानै लोगोसे मेदाम ओमफ्राय आङो बे समाव मेदामनि मोजां नामखौ मिथिनो लुगैबाय मेदाम आंनि नामा मुस्रिमा रुमेश्वरी ब्रह्म ब्रेकेटाव नार्जारि हो माने नार्जारिमोन आं आगोल दा हाबा जानानै ब्रह्म जाबाय ओमफ्राय मेदाम जोनोम गामिखौ खिथानो होनो जोनोम गामिया बेलगुरि आफला बेलगुरिनि पस्ट अफिसा आफला डिस्ट्रिक्ट क'क्राझारानो जाहैबाय क'क्राझार दा होमबा मेदामा बेनिफ्राय हाबा जानाय बे स्थाना जायगाया जोनोम जायगा हाबा जानाय बे जायगाया हाबा जानाय जायगाया बरमा जारिपारा बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सायाव दा बेनिफ्राय हाबा जानानै दा मेदामा गोजोर बबे जायगायाव थायो दा जों कल'नियाव थायोमोन 77आव हाबा जादों आङो 77निफ्रायनो कल'नियाव ओमफ्राय 2011आव जों बेहाय खारबोबाय सोमदोन नोगोर गामि बे दा आं अरिजिनेल दा थानाया बङाइगाव सोमदोन नोगोर बङाइगावथ' गोलैला जोंना चिरां गोलैयो बेंटल गेट सोमदोन नोगोर बे गामिनि नामा जों दा बेयावनो दिदोम थाबाय आरोखि दा मेदामनि हासबेन्डखौ आं सार्भिस मावो होननाय खोनानो मोन्दोंमोन नंगौमोन रेलाव अफिसारमोन ओमफ्राय दा बिथाङा 2015आव थांबाय गोमालांबाय बेनो आरोखि होमबा दा फेमिलियावहाय फिसा फिसौ साबसे दं मेदामनि आंहा फिसा हौवा सासे फिसा हिन्जाव सासे फिसा हिन्जावखौ बिलाइ हरबाय फिसा हौवाया दा आंजोंनो दं ओमफ्राय बिहामजो लायबाय हौवासा गथ' 3 मोनबाय नायगिरि नोंथांमोनहा दिनै मेदामनि खुगानिफ्राय बिनि जोनोम गामि आरो मोजां नाम लोगोसेनो बाहा हाबा जादोंमोन आरो मेदामनि जेनाखि हासबेन्डआ मा मावोमोनखौ मिथिबाय दा मेदामनि हासबेन्डआ बे बुहुमाव गैला जों गासैखौबो नागारनानै बे रुंसारि जालांबाय मिजिंथियो बै मेदामनि जेनाखि हासबेन्डआ मोजाङै मोजां सोरगोआव आलोगोजोन थाहैनो हाथों दा जों गुबै आयदायाव फैनोसै दा बे समाव दा जों मिथिना लानो मेदामा माब्रै बै रेडिअ'आवहाय मेथाइ खननाय जायासै बोरै जानानै फैया मेदाम बेखौ एसे जारिमिनखौ खिथानानै होदो बे बुस्थुआ थारमाने आङो एलपिआव फरायनायनिफ्रायनो बिराद गाननि सक मोसानाय खननाय ओमफ्राय जों गामियाव एलपि स्कुलाव गेन्दाय सभा होननाय मोनसे जायोमोन आरोखि हेडमास्टारा ओरैबायदिमोन जोंना माने बै गरम बन्द मोनसेबा गेन्दाय सभा मोनसे खालामो आरोखि ओमफ्राय बेहाय खनहोयो मोसाहोयो बेफोरबायदिनो हेबिट जायै ओमफ्राय बिदिनो बहाबा बिदिनो फरायनाय मानायफोरावबो एसे माबाबाय एमइ स्कुलावथ' जेबो जायाखिसै ओमफ्राय हाइ स्कुलाव आङो 72आव थांदों क्लास 72निफ्रायनो आंनि स्कुलाव फुरा बिदि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मिटिं बा माबा बेफोराव थाङोमोन पार्टिसिपेट खालामोमोन खनोमोन मोसायोमोन बेफोराव आं बाहागो लाबोजोबखानाय आरोखि ओमफ्राय थायै दाना बिदिनो माबायाव 75आव ओमफ्राय जोङो मोनसे
जों गामियाव बा जिखुनु माबायावनो जों एरेखायाव ओरैबायदि माने गान मोजां मोनग्रा मानसि दंखायो ओंखाय जों एसे जथुमलायनाय जादों आरो कान्तिस्वर सारजों ओंखाय जथुमलायनानै दे जों होनबा एसे रेडिअ'सो सेस्था खालामनायनि होननानै बिदि रायलाय ओमफ्राय गानाबोथ' लिरो सारानो कान्तिस्वर सारानो बेनो लिरो बेनो फोरोङो गाराङाबो गावनो होयो माने मेथाइयाबो गावनिनो सब किसु बेनो आरो जोंनि गुरु बिनि दैदेननायाव जोङो माबायावहाय 1975आव जोङो इन्टारभिउ हैबाय इन्टारभिउआव पास जानानै 1976निफ्राय फेब्रुवारि मासनिफ्राय जों स्टार्ट रेडिअ'आव गान खनदों आरोखि 91 टप खनदों आरोखि रेडिअ'आव बिदिनो बोसोराव खेबनै थांनांगौ ओमफ्राय जोङो जेथिया इन्टारभिउ लादों बा स्टेन्डिं 15था गान जों खननांदों खुनु रेस्ट गैया एकदम स्टेन्डिङैनो एकदम 15था जों फुरा मोजां पास खालामनो हादों आरोखि गेजेराव माने एसेबो थाथ'हो आरो रेस्ट गैथारा दैफोर गांदोंबा एसे मोनलांगोन आरो बिदिनो ग्रुप दं बैसागु मेथाइसोमोन नालाय जोंना बांसिन बैसागु खननांगौ ग्रुप दुवेल खननांगौ सिंगोल खननांगौ प्रफुल्लाबो सिंगोलबो खनदों आंबो सिंगोलबो खनदों बेनो आरोखि मा मेडामा जेनेबा बे रेडिअ मेथाइ खननायनि सिगां मेडामाथ' ट्रेनिं होनो थांदों नङा होमबा इन्टारभिउ होनो थांदों बिनि सिगां मा मेडामा क्लासिकेलफोर लाबाय बायदोंमोन क्लासिकेलखौ आं लायाखै उनावहाय आङो 83आव गथ' गथाय जाखांनानैसो 83आवसो लादों आरोखि आङो डिप्ल'माखौ लानो हायासै 3rd इयारसिम होनानै थानांदों बेबायदि आरोखि क्लासिकेल एसे लादों आरोखि खिन्थु बै बोथोराव गैया ओरैनो खनदों जों ओरैनो माबानायसो आरोखि खुनु बेहाय क्लासिकेलबो गैया रावनिबो माबा गैया सारानो कान्तिस्वर सारानो सुर थुर होजोबो नालाय बेयावनो आरोखि दा बावहाय नोङो मेडामा जेनेबा हाबा जायैनि सिगांनिफ्रायनो खनखादोंमोन ना बे रेडिअ'आ ओमफ्राय आं 76आव हाबा जाबाय माबाबाय रेडिअ गान खनबाय 77आव आं हाबा जाबाय ओमफ्राय आं ओरैबायदि होननाय मोनसे हिस्ट'रि मिन्थिदों आरो मेडामनि जे मेडामा जेब्लानाखि गान खननो थाङो बै जायगायावहाय मेडामनि हासबेन्डआबो जि हेल्प होयोमोन होनना बुंदों उन्दै गोरलैखौ लानानैब्लाबो हजों एकदमबारे थाफायो नेफाहैयो बिनानावफोरजोंथ' थांफायो आंजों गथ'फोरखौ लानांगौ फिसायाबो थांफाबाय थाखायो आंना माने हारसिङै हगारफेरामोन आरोखि जों ग्रुप थाङो हय थेवबो बे थांफाथारो आरो बिदिमोन दा बर'नि गेजेरावहाय जेनेबा मेडामा रेडिअ'आवहाय मेथाइ खनबोनो मोननानै दिनैसिमावहाय गोसोआवहाय जेनेबा माबायदि नों गोजोननाय मोन्दों आं बिराद मोजां मोन्दों दासिमबो आं मोजां मोनो गानखौ जेरावखि लेंहरा थाङो आं गाराङाथ' दा गैखाला थेवबाबो रिकुवेस्ट खालामबा जों बे दुवेलखौ प्रफुल्लजों आंजों दुवेलखौ खनो आरो कान्तिस्वर सार थाबाथ' आंहा सिन्थानो गैया बे दामबाथाय आं खनखाबाय माने बेखौ मोनबाथाय आरो गुरु मोनखानाय नालाय माबा इसोर मोनखानाय बायदि मोनो मोजां मोनो आरोखि गोसोखौ दासिमबो मोजां मोनो दा ओंखारनो हाला संसाराव गोदोबाय बेनो आरोखि आं मोनसे बाथ्रा खोनादोंमोन एसे आगोलावहाय सेरफांगुरियाव ना बहाबा सिनियर आर्टिस्टफोरखौहाय बे क'क्राझारनि डिसि थांलायनानै सनमान होदों होदों थांदोंना मेडामाहाय थांदों आरो आङो गरेस्वरावबो थांखांबाय गरेस्वरावबो एबसुनिनो माबायाव बेहायबो आं माबा मोनसे मोनबोदों बेनो आरोखि आं देखायनो हागोन लेखा थेखा दङ प्रुफ दंजोबो दा नायोबा मेथाइ खननानै फैनानै बे मेथाइ खनफुनाय समाव आरोना मेडामा जेनेबा माबा मोनसे बान्थाफोर मोनबाय बायनायफोर दङ बान्था माने सार्टिफिकेटल'सो मोनो सार्टिफिकेट मोनो सार्टिफिकेटफोर मोनो आरोखि बेबो दङ ओमफ्राय जोङो नैबे बाथ्राखौ मिथिलानो मेडामाथ' जेनेबा रेडिअ मेथाइ खनबाय हजोंहाय थांनाय फैनायदि जायो बिनि मा एक्सपेन्डिचारा बिनि खरसाया सोरनो जों निजे थाङो ओमफ्राय जोंनाथ' माबा फैयो नालाय रैसुमै खबाम गोदो मोनसे दंनो रेडिअ दंबा दाबो मोनो खोनायो जोंनि गानखौ बे थाखा जाखाना थायोनो जोंथ' होसोलाङाबो थाङाबो लायाबो बेबायदि आरोखि आरो जोंना ग्रुपआनो गैलाबा ओंखारनायानो जाला खननाय जाला हेन्सफ्रा गासिनो बहाबा सिलिबिलि जाबाय सोरबा थैबाय सोरबा बहाबा खालांबाय माथ्र' जों सिंगार साथामल' दं कान्तिस्वर सार प्रफुल्ल आं जों साथामल' दंसै आरोखि माखासे थैबाय आंना फंबायाबो थैबाय हौवायाना बेबो खनोमोन बेबो थैलांबाय बेनो आरोखि दा मेडामनिफ्राय आं बेखौ मिथिनानै लाबावसै मेडामाथ' सिगां जे मेथाइ खननो लाजेनदोंमोन बेवहाय मेडामखौ सोरबा थुलुंगा होदोंमोन नामा
थुलुंगा होननाया जोंहा आफायानो न'आवनो दाहोना रुवाथिखौ फुरा हारमनियाम तबला माबा माबि होनानै रंजाहोग्राखा ओमफ्राय बे आंना गोसोआव माने माबाखायोमोन जांख्रिखांनाय थाखादों आरोखि ओमफ्राय नै हाइ स्कुलाव थांबाय रंजानाय बाजा गान खननो मोनबाय कनफारेन्सफ्राव थांबाय बिदिनो पार्टिसिपेट खालामबाय माबा साहस जालांबाय आरो कान्तिस्वर सारनि बे दैदेननायाव जोङो बेनो आरोखि दा ओरैनो दोंबेसे खनदों एसे गोसोआव दं मेदाम ना बावबाय गानाथ' गोसोआव दं गारांफ्रासो जाया टटेल खनथारनाया दोंबेसेमोन गासै खनबोजोबनाया जोङो फुरा ग्रुप दुवेल सिंगोल 85 90सो दं रेडिअ सेन्टाराव जोंनि गाना फुरा बे दंहैयो दा जुदि बे मेथाइखौ बै नायगिरिफ्रा जुदि खोनासंनो लुगैदों होननानै बुङोबाथ' बिसोरखौ बाहा मोनगोन दा मेदाम बेखौथ' जोङो एकदम माबानिफ्रायसो रेडिअ सेन्टारनिफ्रायसो लायनांगोन जोंहाथ' केसेट गैयाना केसेट गैया बाथ्रा बेनो केसेटआ डिलिट खालामदों जि मानसिया जोंजों थांफादों बे मानसियानो थाखानि एसे जों निजिनि माबाजोंसो थांनाय नालाय केसेट खालामहैनाय नालाय 5000 खरि खांनानै ओमफ्राय बे डिलिट खालामना फैजोबदों आरोखि नङाबा जोंनानो आगोल केसेटमोन जोबोद दुखुनांथाव जादों होमबाथ' दा जोङो खोनासंनो लुगैबाबो मोननाय नङा होमबा आङो नैबेखौल' एसे मेदामखौ आङो खावलायनो लुबैदों बे रेडिअ मेथाइ खनबोनायनि गेजेरावहाय मेदामा साबसिन मोजां मोननाय बे मेथाइखौ ससे नायगिरिफोरनो खननानै होनो हागोन फुल खननाङा मेदाम दे खनगोन दे गारांथ' जाखानाय नङा खनसै दे हाबाब गसाइ मा जुननि खाफाल आंनियालाय फिसाय जनानै रायजो जानायालाय हाबाब आइ आफानाव थोरसि लथाखौनो दाङामोन आं गायहेन उवालखौनो दैयामोन आं फिसाय जनानैसो हर ससेनिफ्राय गायहेन उवालखौ दैनांबाय आं हाबा हुखाजोंनो दिन थांनांबाय आं हाबाब गसाइ मा जुननि खाफाल आंनियालाय फिसाय जनानै रायजो जानायालाय हाबा हुखायाव बिहाव बिखुनजोजों बेसे रायजाबावनो सिखिरि मानसिजों बेसे बुंजाबावनो हाबाब गसाइ मा जुननि खाफाल आंनियालाय फिसाय जनानै रायजो जानायालाय हाबाब दाहादि खारजोंनो दै खुन्दाफ्रावसो बारसोमनो सानथारबाय आं उखुम मुदाफ्रावनो दिन्दां फासि नांनानै थैनोसो गोसो जाथारबाय आं हाबाब गसाइ मा जुननि खाफाल आंनियालाय फिसाय जनानै रायजो जानायालाय होमबा नायगिरि नोंथांमोनाथ' मिथिबाय मेदामनि गारांखौबो मिथिबाय दा आं ओरैबायदि नाङो आरोना गोसोआव नाङो थारमाने बे मेथाइखौ खोनानो मोनोबा माने गोदोनि जेनाखि रेडिअ मेथाइ खननाय बेफोर जाहैबाय मा मेथाइनि गेजेरजोंहाय सुबुंफोरनो माबा मोनसे मेसेज होथारो आरो माबा मोनसे आखुखौहाय माबा मोनसे गियानखौ सोथारो आरो गोदोनि मेथाइफ्रा बेबायदिमोन जोबोद मोजां मोनो जेनेबा दा मेदामनि मेथाइ खननाय जेनेबा थानाय समाव बिमा बिफाजों न'खराव थानाय समावहाय जेनेबा खामानि मावनाङामोन बारा दा हाबा जाफैनानै खामानि मावनांगौ जानानै फैबाय एक्चुअलि जाखाथारो नंखागौबो दा दिनै मानसि उजि हिसाबै मानसिया उजिनानै दिनै मेदाममोनहा गावनि जेनाखि मावनांगौ खामानिखौ बर' हारियाव एसेबाबो माखासे कन्ट्रिबिउसन होलांबाय गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै होलांनो हाबाय दा बेयो जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा दा आं बे समाव दा मेदामनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय आं मिजिंथियो मेदामा गावनि जेनाखि जिउ थासान्दि समावहाय गोग्गो देहा लानानै थांना थानो हाथों लोगोसे मेदामनि न'खर संसाराव थानाय गासैबो सोद्रोमाफ्रा गोग्गो देहा लानानै गोजोनै जिउ खुंनो हाथों आं बेखिनिखौ आंनि इसोरनाव आरज गाबबाय लोगोसेनो जोंनि नैबे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेल
बे समाव मेडामा जोंनो नैबेखिनि समखौ होनानै रायजो राजाफोरनि नायनो लुबैनायखौ सुफुंना होनायनि थाखाय आं बे समाव बिटिआर इनफो स्टुडिअ सोलिजानो मेडामनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो खुलुमनाय जासिबाय।